lang yak si Bisini ha usunat ho Bisini ha kusum o tui pura tui sam nai bebano kusum Phainai boni mung no Phainai boni mung no Tripura Homburu Mizoram Manipur Nagane Pasiki Bhutam Jo Motha National Liberation Front of Tripura Royal Borok Army Rokni Kiphi Phainai Adorongni Puila Malaimani Panda okay जों दिनाव दा registration बो खायलायनाय बेबाग मनो because जों चिनि पाल रकनो 1989 इसमी दिनि सिक जरा जे Kiphi Phainai sak saicung thung palung thung borno जों spot खायनि नांनाय दो जों register खाय नांनाय बरकनो so that जों borno siniwi बाहागे तंलाय बाहागे चालाय एबा siniwi जों district level sub division level block level village level जों committee खानानै चेंगाय दिनै बोसोराव जों expect खालायो साइब्रिनि साका 4000 plus आसल साका फाइनाय बर' जत साक यांनाय जों आइंग खालायजाक काइनै LED बाय आबनो कारिबो लामारावबो तंनायनि जों खाखलायो because दिनै आदा जे registration माने हिंके 4000 plus दिनै दा पुइलावबो हायके मावनो फाना पुइला जों खाखलाय माने हिंके म पुइला सगां जों दिनै मथानि बर'नो जों चपसा खाय बायग्राना थानजाखाय बायग्राना आबनो जों मोसारो बाय खालायनाय एडिटिएफ रक बायता okay एडिटिएफ दिनै कसुतो Nlft सिमि देखायछ Nlft सिमि the main Nlft बुजिखनाबले कारण तो जागा बिसमोहन ग्रुप फोन SD ग्रुप फोन sei ग्रुप जों आबनो मानिया जों आबनो गसिया Nlft काइसानो SD नि थुं जेसा ग्रुप फोन थुं what do you call नकबानि ग्रुप फोन थुं आबो जतनो Nlft ini जों खाखलायो आते हायते कोदो एन्ड बाक्सा बरफ फाइमे अब तंगो बर जों साहरजा जखन जों डिस्ट्रिक्ट लेभेल खालायो आ जराव बरफ एटेन्ड खालायनाय आको बरफ जों साहर आसारनि सिमन कतिनि आं बि Omthai सेक्रेटारि जेनेरेल नेशनल लिबरेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा फर्मार तिनियाबो थाया कुथुमलाय तामिका तिनिबो थायाबो कुथुम जाक तंखा तिनि इको नवाय हलो जागावता खमलगामसे खमलंनि नवाय हलो